खुलुमखा जतनो फाइनाय 20-21 एप्रिल 2026 असार मारिब फिल्मनि सिब्रे हास्ते बेराम रगै बुइसुतेर पालाजानानै थाङै दङ थायंखा गन्दातुइसा कुचुक रोंनाय थंखलाग संजानायंखा त्रिपुरा चुबालाइ बुथुनि साइटं मुंबाय अ बुइसुतेर त्रिपुरा दफानि जत रोजाब गोरों मोसाब गोरों न फाइमादानि बागै हाइद खलायो सिकसामबाय फिसिकताल जरागो आमा बुइसुमा फायो नोंबो फाइतिदि आंबो थांतिनाय बुइसु पानागो मालायलायसिनाय जगना खुलुमखा अटाक्लाइनि बुसुक तेदेओ नंनि बाय काइसा तंथुमानि ककासा तंगो अ कगुखा लाकी ड्र कुपन ब तंगो नंनि बागै अ लाकी ड्र कुपन दायो फर्स्ट प्राइज तंगो नंनि बागै इलेक्ट्रिक ऑटो सेकंड प्राइज पल्सर बाइक थर्ड प्राइज अंखा स्कूटी फोर्थ प्राइज अंखा लैपटॉप असुबे पे कता कुबु खुरा आरब तंखो आरब तंखो कॉन्सोलेशन प्राइज तंगो नंनि बागै 5टा स्मार्टफोन अ लाकी ड्र कुपन नि प्राइस अंखा मात्र 50 टाका अ लाकी ड्र कुपन नक ऑनलाइन ते पाइनानि मुजुका हिंगाय स्क्रीन न कक्तुक नाम्बार रजाक तंगो नक जोंबाय क्रुंगै मानो